बे टाइमाव जोंथ' मा बुङो जोङो गोथौ दुखु मोनदों कारन बिथाङा ब्रैथि खेबनि थाखाय बिथाङा सासे जननेता हिसाबै जे रोखोमनि खामानि मावबोदोंमोन गावनि गोसो देहा गासैखौबो लाजोबनानै रायजोफोरनि सर्बांगिन उन्नतिनि थाखाय खामानि मावबोनानै जे रोखोमनि खामानि मावबोदों बियो पर खनब्रैसिम देरहानानै दिनै एमएलए जादोंमोन। बे बिथां थैनानै थांनायाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बा दुखु मोनदों आरो लोगोसे सारा गसाइगावबासियानो जोङो दुखु मोनदों कारन बिथाङा सासे जननेतामोन। बिथाङा गोबां अनुष्ठान प्रतिष्ठानजोंबो गोदोनिफ्रायनो जगाजग बा जरित दंबोयोमोन। दा बिथांबादि सासे जननेता थैनायाव जोंहा गसाइगाव मुखमानि थाखाय मोनसे सुफुंनो हायै खहा आरो बियो जोंनि थाखाय। दा बिथांबादि नेताखौ जोङो गसाइगाव बायदि साब डिभिजनाव बा बर'फोरनि गेजेरावहाय जोङो मोनफिननांगौआ बा जोंनि थाखाय सुफुंनांगौआ गोब्राब आरो दा ओंखायनो आङो बिथांनि थैनायाव जिल्ला कमिटि हिसाबै गोथौ दुखु मोननायजों लोगोसे बिथांनि न'खरनिसिम आंनि दुखु मोननायखौहाय बा फोरमायहरनाय जाबाय। बिथाङा जानायखौ बांद्राय माबा गोसोआव गैया। बिथाङा प्रथमाव जेब्लानाखि जोंनि जिल्ला कमिटियावहाय बिथांखौहाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै लाबोदोंमोन। बिथाङा मथामबिल हाइ स्कुलनिनो माबामोन गाहाय फोरोंगिरिमोन। बिथांखौहाय आं मिथिनो मोननायावहाय बिथाङा बेनि सिगांबो सराइबिल समबाय समितिनिबो हयथ' प्रेसिडेन्ट जादोंमोन आरो चेयारमेन आरो गोबां बिदिनो LWSनिबो सोद्रोमामोन आं मिथिनायाव बिथाङा आरो डायासिस होननाय मोनसे गावसोरनि खृष्टान मोनसे अनुष्ठान बे अनुष्ठानावबो सोद्रोमा आरो मनलाइट टि स्टेट बाहाय आं मिथिनायाव बिथाङा बाहायबो सासे सोद्रोमामोन आरो दा बिथाङा गोबां बे ससियेल जे अनुष्ठान बे अनुष्ठानफोरजों लोब्बा लाखिनानै एमएलए हिसाबैयानो बिथाङा गोबां खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा एमएलए हिसाबै बे गावनि समस्तिबासिनि गोसोखौ जय खालामनानै बिथाङा देरहानाय नैबे ब्रैथि खेबमोन आरो दा बिथांबादि सासे नेता थैनायावहाय जोंहा गसाइगाव जिल्ला कमिटिया गोथौ दुखु मोननाय बे दुखु मोननाया थाबाय आरो फोरमायबाय आरो बे माने बिथाङा प्रथमावहाय कर'ना भाइरासावहाय आक्रान्त जादोंमोन। हयथ' बुंनो थाङोबा बिथांनि फेमिलियानो बयबो जादोंमोन फिसाला गेदेर बिहामजो आरो बिसियाबो। दा बिथांमोन जानायनि उनाव जोंना सारा बिधायक सार बा एमएलए सारा बिथां माजेन्द्र नार्जारियाबो गावबो बे कभिडआवहाय आक्रान्त जानानै बिथांखौ प्रथमावहाय क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालावहाय एडमिसन खालामदोंमोन। बेनि उनावहाय बिथांखौहाय सानथाम क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालावहाय दोननानै बिथांखौ बारा इमप्रुभमेन्ट जायैयावहाय जोंनि एमएलए बा जोंनि आसाम एसेम्बलिनि बा आसामनि मन्थ्रिफोरजों जोङो गोबां जगाजग खालामलायनायनि गेजेराव जोङो गुवाहाटी मेडिकेल कलेजाव बेखौहाय VIP मोनसे रुमावहाय जोङो क'क्राझारनिफ्राय शिफ्ट खालामनानै गोबाव सम ICUआवहाय ट्रिटमेन्ट खालामदोंमोन आरो गोबाव सम ICUआवहाय दोननानै ट्रिटमेन्ट खालामखांनायनि उनाव बिथांनि देहाया सुस्थ' जाबोबायमोन। कभिडआ टेस्ट खालामनानै जोङो 12 दिननि उनाव नेगेटिभ मोनदोंमोन आरो नेगेटिभ मोननानै बिथाङा लासैनो सुस्थ' जाबोदोंमोन। सुस्थ' जाबोनानैहाय नै मैयासो बिथाङा मैयानि सानसे दाखालि हयथ' दाखालिसिम मोनासिम बियो ओंखाम जादों मोजाङै रायज्लायदोंमोन। खिन्थु मैया फुङाव हठात बियो आं समायखौ मिथिला हठात ब्रेन स्ट्रक जानानै बे बिराद सिरियास जादोंमोन। क्रिटिकेल जानानै ICUआव दोनबाय। ICUआवहाय इमप्रुभमेन्ट जाथारैनि हयथ' भेन्टिलेटरावहाय लांनानै बिथांखौहाय ट्रिटमेन्ट खालामदों। ट्रिटमेन्ट खालामबाबो हयथ' बे थैनाय आरो थांनायाथ' जों मानसिनि आखायाव नङा आरो डाक्टारफ्राबो भगबान नङा जाहैबाय। दा बिथांखौहाय थांजोबथारनायावहाय जों डाक्टारफ्राबो हयथ' ट्रिटमेन्ट खालामनानै रैखा खालामनो हायाखिसै। बियो दहाय फुंनि 5:30 बाजिसोआवहाय बियो रुंसारि जानानै थांबाय आरो दा